Bodo Investor channel welcome खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आङो दिनै मोनसे रिटार्न पार्सेन्टेजखौ आङो बेसेबां रिटार्न जादों बेखौ खोन्थालांनोसै मिउचुवेल फान्डआव रां इनभेस्ट खालामै आङो दिनैसिम बेसेबां पार्सेन्टेज आङो प्रफिट खालामनो हाखो रां खामायनो हाखो मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डआव एसे बेसेबां पार्सेन्टेज आङो दिनैसिम बिनि रिटार्नखौबो खोन्थालांनोसै दा भिडिअखौ जोबजासे नायलांदो नोंथांमोना आङो फारि देखायलांनोसै दा गिबियावनो मा नुनो मोनखो गिबियाव SBI मेगना मिड केप फान्डआव डाइरेक्ट प्लेन ग्रथ बेवहाय आङो पार्सेन्टेजआव 3.9% बेबायदि रिटार्न जाबाय बेनिफ्राय गासै प्रफिटआ दिनैसिम 1178 बेबायदि प्रफिट देखायबाय 3.9% 4%नि खाथियाव मोनबाय दिनैसिम बेनिफ्राय SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथआव आङो 980 प्रफिट इन्टारेस्ट बेबायदि इन्टारेस्टआ बेसेबां जाखो 3.3% आङो रिटार्न मोनबाय बेवहाय इनभेस्ट खालामजेननायनिफ्राय बेनिफ्राय कानाडा रब'क स्मल केप फान्डआव बेसेबां रिटार्न मोनखो 7.9% रिटार्न मोनबाय 1983 बेबायदि आङो दिनैसिम बेवहाय प्रफिट जानाय नुनो मोनदों पार्सेन्टेजआव 7.9 माने बेयावबो 8%नि खाथियावनो बेनिफ्राय बे मोनथामा लामसाम एमाउन्ट बेयो लामसाम एमाउन्ट आं बेवहाय खेबसेयावनो फिक्स दोननाय बायदि जादों आरो बेवहाय दोनदेरबाय थानोबो हायो सेकेन्ड मोननै मिउचुवेल फान्डआव 5,000 एड खालामदों गासै 30 ओमफ्राय मोनसेया 25 कानाडा रब'कआ 25 बेनिफ्राय निपन इन्डिया स्मल केप फान्डआव रिटार्नआ बेसेबां जाखो 1,293 बिसिम रिटार्न नुनो मोनबाय गासै बेवहाय 10%, 10.8%, 11%नि खाथियाव रिटार्न मोनबाय आङो प्रफिटआ बेखिनि अब्ला बेनो फुरानासिन मिउचुवेल फान्ड दिनैसिम बेसेबां जाखो 9 मान्थसो जाबाय बेनि इनभेस्ट खालामनाय टाइमा बेनिफ्राय निपन इन्डिया लार्ज केपआव आङो 833 प्रफिट नुनो मोनदों बेनिफ्राय पार्सेन्टेज बा 8.3% दिनैसिम होबाय बेनिफ्राय टाटा स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 723 बेबायदि प्रफिट देखायबाय बेनिफ्राय पार्सेन्टेजआ 9.0% 9% दिनैसिम रिटार्न देखायबाय आंनो टाटा स्मल केप फान्डआ बेनिफ्राय मोननैसो दंबावो बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआव 333 बेबायदि प्रफिट देखायबाय दिनैसिम इनभेस्ट खालामजेननायनिफ्राय पार्सेन्टेजआ 4.5% बेबायदि पार्सेन्ट देखायबाय आंनो पार्सेन्ट होबाय पार्क फ्लेक्सि केप फान्ड डाइरेक्ट ग्रथआवबो बेसेबां होदों 178 प्रफिट देखायबाय दिनैसिम इनभेस्ट खालामजेननायनिफ्राय बेनिफ्राय पार्सेन्टेजआ 3.6% आंनो रिटार्न होबाय बेनिफ्राय वान स्मल केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेवहायबो 27 रुपिस प्रफिट देखायबाय जोबोद खम बेवहायनो बयनिफ्राय खमसिन प्रफिट लस फारसे थांदोंमोन नाथाय रिकभार जाफिनजोबनानै प्रफिटआव एसे देखायफिनबाय ग्रिनाव फैफिनबाय आरो जेनेबा बेनि पार्सेन्टेजआथ' जोबोद ल' 0.5% 1%बो नङा 0.15% बेबायदिल' 1% जानो 50 नांबावगौमोन 5% बिदिनो 0.50 नालाय बेयो बेनिफ्राय SBI स्मल केप फान्ड बेवहाय 244 प्रफिट 244 बेबायदि प्रफिट देखायबाय बेनिफ्राय पार्सेन्टेजआ 8.1% बेबायदि प्रफिट देखायबाय पार्सेन्टेज नोंथाङा इनभेस्टेडखौ जेसेबां खालामदों बेनि 8%खौ आङो नोंथांमोन आरो बेवहाय बुजिना लानो हायो जोङो इनभेस्ट खालामनानै बेवहाय पार्सेन्टेज हिसाबै जोङो बेवहाय मिलायदोंना मिलायाखै बेखौ जोङो गुबुन जायगायाव जों इनभेस्ट खालामनानै बेसेबां पार्सेन्टेज मोनो आरो बेवहाय खम समनि गेजेरावनो आं बेखिनि पार्सेन्टेज मिउचुवेल फान्डआव आर्निं खालामनो हादों बेखौ नोंथांमोना मा खालामनो हायो बिजिरनानै नायनो हायो गुबुन जायगायाव जोङो इनभेस्ट खालामनानै बांसिन मोनो ना बे मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनानै बांसिन मोनो बेखौ जोङो बिजिरनानै नायनानै जोङो
बहा इनभेस्ट खालामनाया साबसिन बेखौ जोङो साननानै नायनो हायो। बेनिफ्राय जोङो रांफोरखौ इनभेस्ट खालामनो हायो। इनभेस्ट खालामनायनि प्रसेसा बेनो। दिनैसिम गासिबो मिउचुवेल फान्डआनो आंनो मा देखायदों? प्रफिट देखायजोबदों गासिबो। बे गासिबो मिउचुवेल फान्डआनो एसेबाबो प्रफिट देखायजोबदों। नोंथाङा इनभेस्ट खालामनायनि नामाव दिनैसिम आंनि पर्टफलिय'आव प्रफिटखौ नुनो मोनजोबदों। बेनिफ्राय दिनैनि मैयानि मार्केटनि मुभमेन्टनि सायाव दिनै प्रफिटआ बेसेबां देखायदों? 294 प्रफिट डे रिटार्न्स, माने सानसेनि प्रफिट बियो 294.6% हिसाबैबा नैबे इनभेस्टेड एमाउन्टनि पार्सेन्टेज हिसाबै 0.21%। 0.21% खम पार्सेन्टेजआव बेसेबां प्रफिट होयो बेखौ जोङो केलकुलेट खालामनो नायोब्ला नुनो मोनबाय। दा बेखिनि मैयाबो एसे प्रफिट जादोंमोन, एखेबारे बुंथाव जाया 51 माने 50 थाखा बेबायदि प्रफिट मैया देखायनाय जादों। माने मार्केटनि मुभमेन्टआ मैयानि मार्केटनि मुभमेन्टआ एखे जायगायावनो थादों। माने गाहाय फारसेबो बांद्राय फैयाखै, गोजौ फारसेबो थाङाखै, आरो बिनि थाखायनो प्रफिटखौ बेबायदि देखायदों साननैसोआ। साननैयावहाय प्रफिट देखायनाया जोबोद खमथार। मानो होनबा थांनाय साननैयावहाय आंहा नुनो मोनदों 2000 आरो नेक्स्ट खालि 1100 बेबायदि आङो प्रफिट नुनो मोननाय जादों। खेबसेयैनो साननै गाहाम बुरजा प्रफिट नुयोब्ला मुभमेन्टआ स्ल' जाफिनो। खेबसेनो सानफ्रामबो बुरजा प्रफिट नुनो मोनखाया। जों बेखौ मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामलांबाय थानायखाय सानफ्रामबो पर्टफलिय'खौ नायबाय थायोब्लानो जों बुजिनानै मोनो। जुदि मिउचुवेल फान्डआव खेबसेयैनो मालाबा बुरजा प्रफिट नुयोब्ला बेनिफ्राय नेक्स्ट सानसे साननैनि उनावहाय मिउचुवेल फान्डआव जोङो एसेल' प्रफिट नुनो मोनथ'बाय थासिगोन। बेनिफ्राय मालाबा माइनास साननै, बिदिनो माइनास सानथाम, बिदिनो आरो प्रफिटआव फैफिनबाय थागोन। प्रफिट साननै सानथाम बेबायदि गोजौ फारसे फैबाय थागोन। आरो बेबायदि गोजौ फारसे फैयैसो दिनैसिम बेबायदि ग्रिन नुजोबदों। लासैबाबो प्रफिट जोङो बुरजानिफ्राय बुरजा एसे बारायनाय नुनो मोनबाय थादों आरो रिटार्न हिसाबै। बेनिफ्राय बेखिनियानो मिउचुवेल फान्डनि टटेल प्रफिटआव दिनैसिम 7774, माने 5.74% फैफिनबाय आंनि पर्टफलिय'आवहाय। फैगासिनो दङ 10,000 प्लास प्रफिट जाबायमोन सिगां। बेनिफ्राय दा बेखिनि प्रफिटखौ मोनफिनजोबनो थाखाय बारा गोबाव नांलिया। माने 8000नि खाथियाव थांखाबाय। माने 2000 प्लास प्रफिट नांबावगौ आंनो। माने 3250 बेबायदि प्रफिट मोनबावबानो आङो प्रफिटखौ मोनफिनजोबसिगोन। जेसेबां लस जादों, माने लस होनथाव जाया। दा बेखिनिया प्रफिटआवनो दंजोबो। जास्ट सिगां एसे गोजौ फारसे प्रफिट बांसिन नुनायखौ फैफिननो थाखाय साननैसोल' नांथारसिगौ। इनभेस्टेड एमाउन्टआबो बुरजानिफ्राय बुरजा बारायलांगासिनो दं। इनभेस्टेड एमाउन्टखौल' बुरजा खालामनो सेस्था खालामनाय मोनसे टारगेट लाग्रोनांगोन फार्स्टआव। मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'खौ आङो बेखिनिखौनो दिनै शेयार खालामनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबायब्ला लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो। गोदानै नायदोंब्ला अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ एभ्रिवान।